रेडि जाबाय नै आंना फिसाजोआ फांसनाव दिनै बादायलायनाय दङ मोसानाय बोरो मा ओरैनो हाय होनलाय बोरो माबायदि देलायहोदों नै बिदि देलायबाय आरोना सिम्पोलसो बांद्राय माबायाखै बिबारजोंल' ओमफ्राय नैबे माबा होबाय आरोना ड्रेसा नै बिब'आ लांगिरिया लांग्राया बेनो नालाय गस्लाफ्राबो लाइन लाइन लामनानै दङ मैया सुबाय रानाखै थांसै ना साद्रि लाखाबाय आं सुइटारल' नागिरनोसै सुइटाराबो दङ I don't know बिखौ जाबायना मामि Hello guys. Hello guys. Hello. Subscribe me my channel. थांबाय थानोसै जोङो मामि गोजांखो ना माखो नै दख'ना गाननानै जि गोजोन नुबाय मोजां गानबानो जायोमोन थांबाय थानोसै ना खयथानिफ्राय जागोन बेहाय मोरैबा जादों फुरफुना दाबुआ गन्थंआवबो फुरफुना होदों आर्टिस्ट खानायानो खानाय गैयामोन नालाय इमान बुरजा गावनि निजे खानायखौनो जि बुरजा बानायना होदों नालाय गुसुं इसिनिल'मोन ना बेखौनो जा मोजां खालामना होबाय होदो नोंनि गाननाया गुफुर गुफुर नोंनि गाननाय ओंखाम खालाय बिब' बिनानाव मा नाम अ नारखुमागासिनो नै आबैया प्रेमा बिथां बे प्रेमा बिथां नैबेयो प्रेमा भिडिअ बिमा फिसा भिडिअ बानायगासिनो दंमोन जोङो सिङाव हाबनानै थाबाय आरोना नायनो थाखाय रेडि खालामबाय माने जाथ'वाखै आरोना दा जासिगोनानो बेखेवनाय ग्रुप डान्स मोसाहोग्रोसिगोन आरोना मामिया फैग्रोबाय होनदों नामा माला माला
फैया नोंसोरो आंखौ गारखोमा बोजोबदों नै हनै आयै रिल्ससो खालामगासिनो उदैया खेवजोब्बाय हो नै चेन्ज खालामबाय ना दासो सफैबाय ओरैबायदि गुसुआनो थानोनो हाया माबायानो दे लासै लासै बोरो माबायदि लादों आयौ मा बिलाइ